नोंनि साइकेल गैयामोन सिगां ओमफ्राय माजों फैयोमोन नों स्कुलाव लोगोफोरजों फैफायोमोन बिसनि न'नि अबस्था नोंथांमोना बेयाव नुनानै बुजिबाय ओमफ्राय जिउआवहाय मा थांखि दं नोंहा डक्टर जानो बिनि थाखाय आंहा गोबां दुखु आरो मेगनाव मोदै बेबायदि बिखा गावो समाव बिनि फिसाला जाय जोबथेसालियाव दं बेनि फट'आ नैबेनो दा फट'आव दिन्थिनो नागिरदों दा बिफानो एबा आबौनो खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायबाय रुनिकाटा बाजारनिफ्राय बे चिरां डिस्ट्रिक्टनि रुनिकाटा होननाय जायगा जोङो थांगोना जाहैबाय लाइमुथियाव दा रुनिकाटायाव थाथ'नानै भिडिअखौ जागायनायनि जाहोना बेनो लोगोफोर बेयो बिराद मोनसे गोनांथार मोनसे भिडिअ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो जोबोद गोसो जादों दा दिनैहाय जोबथेसालियाव थाबाय थानाय सासे केशब बसुमतारी होननाय Ex-NDFBनि फिसाजो असे सनिया बसुमतारी होननाय जाया फरायगासिनो दं रुनिकाटा गर्ल्स स्कुलाव क्लास 9आव फरायबाय थानाय गथ'नोहाय जोंनि आदा अफ्रि दैमारी बिथां Ex-NDFBआ अननानै एबा अनसुंथाइ दिनै होदों बिथांजोनि फरायनायाव जेन सुबिदा जायो एबा हान्था मेला स्कुलाव लायस'नायाव गोजान जायो हिसाबै साइकेल मोनसे बायनानै होदों साइकेल बाइसाइकेल लेडिस बाइसाइकेल नानि सनिया बसुमतारीनि थाखाय जाहाथे मोजाङै फरायलांनो हानाय बायदि बे रुनिकाटानि मोनसे साइकेल दखानावनो दा बेनो जाहैबाय नै नानि सनिया बसुमतारी आदा केशब बसुमतारीनि फिसाजो आरो बियो बेनिफ्राय नैबे आदा अफ्रिनै दिनै बिथाङा बे बाइसाइकेलखौ बिथाङा गिफ्ट एबा अनसुंथाइ डनेट खालामबाय जाहाथे बे नानि सनियाया मोजाङै फरायलांनो हानाय बायदि नैबे जाहैबाय नै नानि माने टेस्ट ड्राइभ खालामदों आरो साइकेलखौहाय नै बेलाय बेनो जाहैबाय नोंनि साइकेल गैयामोन सिगां ओमफ्राय माजों फैयोमोन नों स्कुलाव लोगोफोरजों फैफायोमोन ये ओमफ्राय दिनैहाय बे साइकेलखौ मोननानै नों माबायदि मोनखो औ स्कुलाव मोजाङै फैनो हासिगोन ना नों मा क्लास फरायगासिनो दा क्लास 9 ने ओमफ्राय जिउआवहाय मा थांखि दं नोंहा डक्टर जानो दा नैबे डक्टर जानो थांखि लानाय नानि जाय जोबथेसालियाव थानांनाय Ex-NDFBनि फिसाजो नानि बेनि फरायनाया जेन मोजाङै आवगायलाङो बेखौनो जोङो आसा मिजिं खालामबाय दा नैबे आदा अफ्रिया बिथांजो नानि सनिया बसुमतारीनो दिनैहाय नैबेखौ डनेट खालामबाय जायनि बिफाया दिनैसिम माने सेन्ट्रेल जेलाव एबा मिरु जोबथेसालियावनो दंबाय थायो दा बिथाङा जोबथेसालियाव थानाय हिसाबै गावनि फिसाफोरखौ फोरोंनायाव फेदेरनायाव न'खर खांनायाव जेबो राहा होनो हायि जानायखाय बे न'खरखौ अनखांनानै आदा अफ्रि दैमारिया दिनैहाय सिगांबोबाय अनसुंथाइ होनो नैबे बाइसाइकेलजों आरो बेजों लोगोसे आदा अफ्रिया आरो बेनि फरायनायनि खरसफोरखौ बिथाङा होबावगोन आरो जेरै सिगांबो एसे होखांबाय एडमिशन फिस टिउसन फिस आरो बायदि बायदि बेबायदिनो हानायखिनि आदा अफ्रिया बेखौहाय माने नायलांनो थाखाय रेडि जादों आरो दा आदा अफ्रियाबो सासे गोनांथार मानसि नङा नाथाय गावहा जा एसे एनै दं बेजोंनो माने दिनैहाय अनसुंथाइ होनानै बिनि सायाव बेहा गोजोननाय दङ दा नैबे फंबायनि दखान बियो दैथुन बरगयारी आंनि फंबाय दा नैबे दखानावनो लानाय जाबाय आदा अफ्रिया बिलखौ बुजायबाय नै दा साइकेल लेडिस साइकेल बायनायनि थाखाय दा अनसुंथाइ होनो थाखाय गेदेर गोलाव एबा थाखा गोबां थानांगौ गैलाया माने गावहा जा केपासिटि दं बेनिफ्राय होनायानो बिराद गोजोननाय आदा अफ्रिया माबायदि मोनदों दिनैहाय बेबायदि अनसुंथाइ होनानै मा होनना बुंबावगोन राव गैयिफोरबायदि जानानै दं बेबो सासे सानसे समाव बिनि बिफायाना हारिनि नांनानै दासिमबो गोथाङै मुंख्लं होननानै बुङो जायखौ बे गथ'खौ नायनानै बिनि न'खर बिनि बिबौ बिनि आबौ जेखौ आबौ सोमोन्दो लिङो बे न'खरखौ नायनानै आरो बे बैसोखौ नायनानै एसे दुखु नांदों बिनि बिबैयाबो जे बेखौ फरायहोनो जे गोसो दं बेखौ नुनानै आं एसे साइकेल गंसे बा होनो हायोब्ला आंनिफ्राय नङा दे नैबे साइकेल गंसे होनाया दे गुबुन सासेनाव आङो खावलायनानै बियो साइकेलखौ होदों खिन्थु नैबे बे गथ' बिनि बिफाया जेब्लासिमहालागै जेलनिफ्राय गवा अब्लासिमहालागै बिनि फरायनाय दायथ'आ आंनि आखायाव आं लाजोबगोन दा जोबोद गोजोननायनि बाथ्रा लोगोफोर नोंथांमोना नुबाय दा बेबायदिनो जोंबो माने जाय सुबुङा हारिनि थाखाय गावखौ बावसोमदोंमोन बावसोमनायनि उनाव दा गावनि गथ' गथायफोरखौ बिहा नाहरनो एबा फोरोंनो फेदेरनो फोलावनो खाबु मोनाखै अब्ला जाय बिथाङा हारिनि थाखाय मावदोंमोन अब्ला जों हारिनि सोरबा सासेया एबा जों बयबो दायथ' लानानै बिनि असे फिसाखौ जुदि नायफिनोब्ला बियो बेसे मोजां अब्ला जों आवगायलांबावगोन नैबे जायगानिफ्राय आरो बिसिनि न'खरसिम जोङो थांगोन बे समाव लानानै ओंखारबोबाय बिनानावा स्कुलनिफ्राय फैथ'दोंमोन रुनिकाटा गर्ल्स स्कुलनिफ्राय दा लानानै ओंखारबाय स्कुलाव थांफिनसिगोन बिनानावा बेनिफ्राय दा बिसिनि न'खराव थांब्ला लोगो हमफिननो नाजासिगोन बेबायदि आरो बे जाहैबाय रुनिकाटा चिरां डिस्ट्रिक्टनि
बाव बेजों लोगोसे बिनानावनि स्कुलनि इउनिफर्म ब्लाउसनो बेखौ लाबावनो नागिरदों नै जोङो ओंखारबाय नैबे रुनिकाटा बाजारनिफ्राय जुवेल ब्र दङ नै गोबावजों दिनैसो लोगो मोनदों मानसिया साउथ इण्डियायावसो दंहैयोमोन बेंगलराव ओमफ्राय सानब्रैसोल' जागोन नामा सफैनानै औ ओमफ्राय बेनिबो न'आ बे एरियायावनोखाय बेखौ ग्रोब लोगो मोननानै बेखौ लाफाबाय आं दिनैहाय अब्ला थांबाय थानि लाइमुथि अब्ला थांबाय थानि लोगोफोर दा ओंखारबाय लाइमुथि फैबाय नै नैबेखौ जाय बुहुर दै होनना बुङो बेखौ जोङो बारबाय नै बेनिफ्राय ओरैहाय बारनाय लोगो लोगो मोनसे बेवहाय गोदान बिल्डिंसफोर न'फोरखौ लुनाय नुदों नोंथांमोना नै बेफोराव नै बे जाहैबाय मडेल स्कुल औ माने बावैसोनि उनावनो बेयो माने बेखेव जानाय जासिगोन मडेल स्कुल दा लाइमुथिनि सिमना मोनबाय जोङो दै जायखौ बुङो सामपुर आं सिगांनि भिडिअ'बो दिन्थिदोंमोन लाइमुथियाव फैनायाव बेटा कि खय पानिथा सामपुरखौ जों बारसिगोन सामपुर दै दा ओमफ्राय बारला मा गामि मोनो बारनाय लोगो लोगो मा मोनो नोंलाय माथो गामि मा मिलिटाबो दं गामिनि नामानो होद ओमफ्राय नोंनिया मा नाम महन मा बसुमतारी बर'सो बर' हिन्जाव लाना बर' हाबबाय देन्जारलै नों दे सामपुर दैखौ बारबोनानै मोनसे दखान मोनबाय नै मा दखान इयो गामिया ओमफ्राय दखाननि नाम गैया औवाबारि ए औवाबारि दखान बे औवाबारि दखान बेलाय औवाबारि दखान अब्ला जोङो फैयै फैयैहाय मोनफैबाय दा मोनसे गामि जाय गामियाव जों फैदों बेखौनो बुंदों लाइमुथि एरियानि मिरु दैसा होननाय गामि अब्ला लोगोफोर सफैबाय आङो नैबे मोनसे बर'नि दुखुथिया न'खराव जाय न'खरनि सासे सुबुङा एबा बिनि फिसालाया आबौ आबैनि फिसालाया केशब बसुमतारिया जोबथेसालियावनो दंबाय थायो दा बेनि न'खराव सफैबाय सिगांहाय निउसावबो नोंथांमोना नुदों जानो हागौ दा नैबे न'खराव आं दिनै सफैबाय आगान होफैबाय दानिया लोगोफोर भिडिअ'आ नैबेनिफ्राय एसे सिरियास जासिगोन खारन जोंबो सफैनानै जोबोद दुखु मोनबाय आं फार्स्ट टाइम आगान होदों नैबे न'खरावहाय दा आदा अफ्रिया जेरै अनखांनाय फैदों नैबे दुखुथिया न'खरखौ नुनानै नोंथांमोनाबो नैबे बिथांमोननि नैबे न'खरनि जारिमिनखौ जुदि खोनायोब्ला नोंथांमोनाबो निस्सय दुखु मोनगोन मानि थाखाय अनखांनाय फैदों आरो नोंथांमोनाबो मानि थाखाय अनखांनांगोन नैबेखौहाय आं नोंथांमोननो फोरमायलांनि नैबे न'खरनिफ्राय जोबोद दुखुनांथाव जाथाय लोगोफोर बियो दा बिसोरनि न'नि अबस्थाखौ नोंथांमोना नायनो हागोन नै बेलायनो दा नैबे जाहैबाय बिसोरनि न'नि अबस्था नोंथांमोना बेयाव नुनानै बुजिबाय मा अबस्था बिथांमोननि न'आ बेनिफ्राय नैबे जाहैबाय आदा केशब एक्स-NDFBनि बिफा नैबे आबौआ माने खोमाया एसेबो खोनायानो मा खालामा इखौ थास' आथिं औ नैबे बोराय बिफाया जाय समावहाय गावनि फिसाफोरजों आलो गोजोनै जोथोन मोननानै जोथोन लाजानानै गावनि फिसाजों बेबा फिसाफोरजों संसार जानांगौमोन नैबे थैहां थैहां अबस्थायाव नाथाय बे समावनो बेनि फिसालाया दङ दा जोबथेसालियाव बेसेबां दुखुनांथाव लोगोफोर दा बिनि फिसाला जाय जोबथेसालियाव दं बेनि फट'आ नैबेनो दा बिसोरथ' मोगथाङाव नुहैलिया दा फट'आव दिन्थिनो नागिरदों दा बिफानो एबा आबौनो आंनि फिसाला औ औ खोमाबो खोनालै ना मा होनदों खोमाबो खोनाला मेगनफ्राबो नुला आखाइफ्राबो जाला खस्थ' ओंखाम जानायावबो दौनानैसो होनांगौ ओंखाम खुनुरुखुम होना जाबाय दैखौ हारसिं लोंनो रोङा बिराद खस्थ' मोनायाव बाहेरायाव ओंखारनाय मानाया बिराद फिसानि बायदि खांनांगौ जोथोन खालामबोनांगौ जायो आं फिसा खांनानै आरो फिसौ साथाम गोरलैनिफ्राय खांबोबावबाय आं
आरो बोरायखौ खांबावबाय दा दुखुनांथाव बाथ्राया बे नैबे न'खरनि जाय बिथां केशब बसुमतारिया नैबे न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय दिनैसिम नैबे न'खराव सफैफिनाखै नाथाय दङ दा जोबथेसालियावसो दंबाय थायो जाय बिथाङा हारिनि थाखाय बावसोमदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना हारसिङै गसंनांदों दा मिथिनो मोननाय बायदिब्ला बे केशब बसुमतारि नैबे बिथांमोननि फिसालाया बिथांहा माने जुलि जाखानाय आरो न'खर गोनांमोन दा बिथांहा बे आदा केशबनि हिनजावाबो माने ज' थाथ'वाखिसै माने गुबुनाव दङैसो बायदि मिथिदों दा बिसिनि गथ'फोरा माने बेबायदिनो बिराद खस्थ'यै नैबे बिबियासो खांगासिनो दङ आरो बर्थमान दा बे अबस्था बेसे गोबाव जाखो जोबथेसालियाव थानाया 9 बोसोराव फैबाय दा जानुवारि फैला 9 बोसोरफ्रा 9 बोसोर जाखाबाय ने हा बेनिफ्राय बिसिनि गथ'फोरा साबसे बेसे गिदिर 3 दङ दा 3आवहाय सासे क्लास 6आव फरायदों नैबे हौवासाया उन्दैसिना ओमफ्राय बै सासेया गेजेरा 15 बोसोरसो थांबाय नामाथाय बेबो फरायगासिनो बेबो फरायगासिनो मा क्लास बेबा क्लास 9 बै साइकेल दिनै होफैनाया दिनै साइकेल सनिया क्लास 9 ओमफ्राय सनियानि देरसिन दंबावो सनियानि देरसिना बियो माबायावहाय बियो मेट्रिकसो लिरसिगौमोन बियो नैबे दानि दोनहैनाय दांथल सिमलागुरि हस्टेलाव दोनहैदों बेयावहायबो थानानै स्कुल सार्टिफिकेट मोनबोयैयाव बोसोरसे ओरैनो थाहैनाय जादों ओमफ्राय दा माबायाव दा क्लास 8आव दङ क्लास 8आव ने नोंथांमोना माबायदि आसा खालामो दिनैसिम दे न'खराव सफैयाखै नोंथांमोननि फिसालाया जोङो गोसोखांब्ला जोंहा सासेल' फिसाबो बिहा बिदा फंबायबो गैया बिब' बिनानावबो गैया जोङो गोसोखांब्ला दुखु मोनो आयौ जोंनि फिसाया बोरै बेबायदि दुखुआव बेबायदिनो जोबथेसालियाव थानांनानै माब्लानि समाव गगोन दिनै बेहा 3 फिसाफोर दं बे गथ'फोरखौ बे बिफाया माब्ला गगोन आरो आं थैनानै थांब्ला बे फिसौफोरखौ सोर जोथोन लागोन सोर फोरोंगोन सोर जाहोगोन बिनि थाखाय आंहा गोबां दुखु आरो मेगनाव मोदै फैयो आरो सेवग्लिखांनाय फैयो गोसोआव मोदोमाव एखेबारे बिखा गावो समाव बे फिसौफोरखौ गोसोखांला आयु बे फिसौफोरनि आं नांगौ बायदियाव जाहोनो हायाखिसै नांगौ बायदि गाननाय जोमनाय होनो हायाखिसै बिनि थाखाय आं गोसोआव दुखु मोनो गाबनाय फैयो आंहा बे फिसौफोरनि थाखाय माब्ला समाव आंनि बे फिसाया गगोन फिसाफोरखौ लानानै माब्ला समाव न'खरफ्राव रुजु रुमाय न'खर खांनो जिउ खांलांनो मोनगोन बेनि थाखाय आंहा गोसोआव दुखु दङ बेनिफ्राय दा गनायनि माबाफोर बिदिनो खौरांफोर दं नामा सोरबाफोर हेफाजाब होदों नोंथांमोनखौ बे जेलनिफ्राय बख'नायनि थाखाय सोरबाफोर लाहार फाहार खालामदों सरखारनिफ्राय बा सोरबाफोर बेबायदि गनायनि माबायाथ' लाहार फाहारानो गैया आरो गनायनि खबरखौनो खोनायाखै दा नोंथांमोना खोनाबाय बिथांमोननि दुखुखौ दा बिनि थाखायनो आदा अफ्रि दैमारिया अनखांनानै बेबायदि आखाइ फोलावदों दिनैहाय सिगांबोदों आरो आं दहाय होनखाबाय माने सनिया बसुमतारि बे नानिनि फरायनायनि दायथ'खौ एबा फोरोंनायनि दायथ'खौ आदा अफ्रि दैमारिया लाथ'बाय बर्थमान आदा अफ्रि दैमारिया दे नोंसिनि बिसौ सनिया बसुमतारिनि फरायनायखौ दायथ' लादों आरो बेजों लोगोसे दिनै स्कुलाव थांलाय फैलाय खालामनो थाखाय साइकेलबो होबाय बिनि सायाव माबायदि गोजोननाय दङ आंहा दिनै बे सार अफ्रिनि सायाव जोबोर रंजानाय दं गोजोननाय दं दिनै बे सारा आंनि न'खरखौ नायफैनायनि थाखाय आं बे फिसौनि स्कुलाव थांनाय फरायनायनि हान्थिनायनि थाखाय दिनै साइकेल गंसे होफैनो थाखाय आं रंजानाय मोन्दों अब्ला नोंथांमोना खोनाबाय नैबे दुखुथिया न'खरनि जाथाय एबा जारिमिन जाय जाथायखौ नुनानैनो दिनै आदा अफ्रि दैमारिया जेरै आखाइ फोलावदों बेबायदिनो नोंथांमोनाबो नायनानै दुखु मोनदोंब्ला दुखु मोननायजों लोगोसे नोंथांमोना जुदि अनसायनो गोसो जादोंब्ला नैबे बर' न'खरखौ नोंथांमोननि थाखाय नैबे स्क्रिनावहाय एकाउन्ट नाम्बारा दंबाय थायो दा नोंथांमोना जायफ्रा अनहरनो गोसो नैबे न'खरनि थाखाय थाइसे थाइनै हरनो गोसो बिसोरनि थानाय जानाय बिसोरनि न'खरनि थाखाय बिसोरनि फिसौफोरनि फरायनायनि थाखाय नोंथांमोना नैबे स्क्रिनाव थानाय एकाउन्ट नाम्बारावहाय हरनो हागोन दा बेखौनो आङो खावलायबाय आरो दिनैनि भिडिअखौ नैबेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।